हाग्रानिफ्राय मैदेर हाबफैदों माखासे बर' गामिनि बर' एरियाफोराव लोगोसे बैफोर एरियानि माइफोरखौ गयफोरखौ मैदेरा जादों लोगोसे बे मैदेरखौ होनानै हरफिननो थाखाय बै एरियानि माखासे रायजो राजाफोरा साग्रिद जानानै मैदेरखौ होनायाव मुखुब जानाय मोनसे भिडिअ बेनि सिगाङावहाय मानगोनां हाग्रामा महिलारिफोरा मा बिबुंथि होदों बिथांनि बिबुंथि होनाय भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो আগত 2020 যেটো হৈছে ইয়াতকে বেছি ভাল হোৱাৰ কিবাটো আমাৰ দলৰ স্থিতিটো আছে মুঠতে আমি দেখিবলৈ পাইছে ধৰক আমি সরকার বনালে হল বিফেবে সরকার বনাবৰ কাৰণে আমাৰ ৰাইজে আমাৰ লগত আহিছে সহযোগ কৰি আছে বিৰাট ভাল মুঠতে সিডলি সমষ্টিত এনডিএৰ হৈ বহুত ডাঙৰ ডাঙৰ নেতা মন্ত্ৰী আহিছে কৰিও মানে হাগ্ৰামাৰ ওচৰত হাৰ মানিব নেকি নাই ইহঁতেতো এলায়েন্স না বিজেপি আছে এজিপি আছে ইউপিপিএল আছে তিনিটা দল মিলাই পেলাই ইহঁতে ইলেকশ্যন খেলিছে বিপিএফ হল অকলে হলেও সিডলি সমষ্টিৰ কথা নহয় গোটেই বিটিচি বাকী ৰাইজে বিপিএফৰ লগত বেছি আছে আৰু সিডলিতো মই কৈছোঁ আমি কিমান পাইছে পোৱা নাই মই ইয়াৰ হিচাপটো মই নিদিওঁ মুঠতে আমাৰ পলিং এজেণ্টসকলে যিখিনি ৰিপৰ্ট দিছে এই ৰিপৰ্টত টোটেলৰ পৰা মই 6% লেছ কৰিছে তথাপিও আমাৰ টোটেল কিবাটো জিকাৰ অংকটো এতিয়াও বাহাল আছে কিমান হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জিকিব আমি ডিফাৰেন্সটো আমাৰ এনেকৈ 3000 মান থাকিব ইউটিউব चेनेलनि गेजेरजों शर्ट मुभि खालामनानै लाबोग्रा गोबां ओंखारबाय बेनिनि गेजेराव माखासे ओरैबायदि दङ बैसोर मानसिफोरा मा खालामो जे जोंनि गेजेराव रिसेन्टलि गाज्रियै जायफोर हिन्जाव मानसिफोरा भाइरेल जालांदों बैफोर गाज्रियै भाइरेल जालांनाय हिन्जावफोरखौसो बिसोर मा खालामो गावसोरनि शर्ट मुभियाव ना एक्टिं खालामनो चान्स होयो बेफोरबायदि गाज्रि भाइरेल जालांनाय मानसिफोरखौसो बबेबा फुटबल गेमाव सेलिब्रिटिज खालामनो लेंहरो बबेबा फांसनाव बबेबा मिटिंआव सेलिब्रिटिज महरै बिसोरखौसो इम्पर्टेन्ट होनानै लेंहरनाय जायो बे बिथिंनि बेलायाव जों जुदि मोजां गोथौ गोसोजों नोजोर होनानै नायहरोब्ला ओरैबायदिसो बिथोन होनाय जायो बैफोर माखासे मानसिफोरखौ जे नोंसोर बेफोरबायदिनो गाज्रि भाइरेल जाबाय था आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जेसेबांखिनि मानसिफोरा गाज्रि भाइरेल जागोन जों बैसोरखौनो साफा मोस्ट फेमास सेलिब्रिटिज खालामलांगोन बेफोरबायदिसो माने इनडाइरेक्टली माने बिथोन होनाय जायो आरोना दिनैयो जोङो नुखानानैब्लाबो जों खोनाखानानैब्लाबो आरोबाव जों बैसोरखौसो इम्पर्टेन्ट होबावनांगौनि मा दरखार दङमोन बेनि सोलायै जोंनि हारिनि गेजेराव जों सोरबा सासे मोजां गथ'खौ सेलिब्रिटिजनि महर मोनहोमोन बेवहाय मा लस दंमोन जेबोथ' लस गैयामोन बर' फिल्म कालचार लाइननि सानैसो एक्ट्रिसफोरखौ लानानै बहाबा खना खनला बाथ्रा बानसावनायखौ जों मालाबा समाव खोनानो मोनो जे आमखि एक्ट्रिसआ बेफोरबायदि आखुनि आमखि एक्ट्रिसआबो बेफोरबायदि आखुनि नाथाय बेनि आन्दोनि गुबै सावगारिया मा दिनैसिमबो जों बेखौ मोनदांसनो हायाखै नाथाय बाथ्राजों बाथ्रा माने बानसावलाबाय थानायखौ जों खोनानो मोनो माखासे बाथ्राफोरा नंखायबो नङा नंगौबो आरो माखासेखौ जों दिनै गासै बर' हारिनि बर' फिसाफोरा रोखा गावनि मेगनजों नायनानै फोरमानबो मोननो हादों दिनै कालचार लाइनजों रिलेटेड थानाय ओरैबायदि हिरो हिरोइनफोर दङ जायफोरनिखि मोनसे समाव ओरैबायदि गाज्रियै भाइरेल जालांदों गावसोरनि भाइरेल जानायजों लोगोसे दिनै बैसोरो बर' हारिनि महर मुस्रियावबो गोसोम दागो फोनांदों लोगोसे जोंनि बर' फिल्म कालचार लाइननि महर मुस्रियावबो गोसोम दागो फोनांलांबाय दा बैफोरबायदि सुबुंफोरखौ एक्चुअली फैबाय थानाय समाव बिसोरखौ टटेलि कालचार लाइननिफ्राय किक आउट खालामनानै दोनखाथारनांगौ सिदा बाथ्रा गोरोन्थिया सोरनाव जाया एक्सिडेन्टलि गोरोन्थिया बयनिबो लाइफआव जाफ्लांनोबो हागौ नाथाय ओरैबायदि गोरोन्थिखौसो जोङो नुनो मोनो जायफोर गोरोन्थियानोखि गावबा गावनि गोसोजों बानायनाय मोनसे गोरोन्थिसो बैफोरखौ एक्चुअली गोरोन्थि होनानै जोङो दिनैनि स्टेजाव गनाय जाथावा खोनानो मोनो सोरबा हिरोइना 30,000 40,000 50,000 पार नाइट लायो होननानै माखासे बाथ्रा दा बैफोर बाथ्राफोरा जुदि थारैनो नंमारगौब्ला बैफोर हिरोइनजों थाफानाय जोंनि हारिनि बै देरफुनाय हिनजावसा लाइमोनफोरा बबे लामाजों आगान सुरगोन
बे जाय लामाजों आगान सुरदों बे लामाजोंनो बिसोरबो आगान सुरलांगोन बेखायनो दिनैनि बे स्टेजाव जोंनि गासै बर' हारिनि बर' सुबुंफोरा जायखिजाया जोंनि हारिनि हेंथा हारिनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांनाय बायदिसिना खामानिफोरखौ जों जुदि नुयोब्ला मिथियोब्ला 100% जों जुदि प्रुफ मोनोब्ला बेनि एगेन्स्टआव जों गसंथानानै जोङो होबथानायनि खामानिफोरखौ जों मावलांनांगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बिउटि पार्लारनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो दिनैनि बे स्टेजाव 100% माने बेफोरबायदि गाज्रि लाइननि हिनजावफोरा थायो नाथाय बेबायदि साननाया एक्चुअली गोरोन्थि बै थांनाय समाव बिउटि पार्लाराव थानाय सानैसो मानसिफ्रानो दिनैयो बे बिउटि पार्लारनि महर मुस्रिखौ गोसोम दागो फोनांनानै थांबाय जायनि थाखाय बिउटि पार्लार होनाय लोगो लोगोनो गोबाङानो गोबां रोखोमनि बाथ्रा बुङो गोबाङानो गोबां रोखोमनि सासपेक्ट खालामो जे बिउटि पार्लाराव मावनाय हिनजावफोरा बेफोरबायदि लाइननि जानो हागौ सोरबा सासे गाज्रि बै गाज्रि मानसिजों बै माखासेखौ रिलेटेड खालामनानै सोरखौबा मानहानि खालामनाय सोरखौबा सासपेक्ट खालामनाय नोंहा राइट्स गैया गतिके बे बिथिंनि बेलायाव नोंहा जुदि सोरखौबा 100% नों जुदि प्रुफ मोनदोंब्ला फोरमान मोनदोंब्ला नों बैखौसो थांखिनानै बा बेनि एगेन्स्टआवसो नोङो बाथ्रा बुंनो हानाय मोन्थायखौ दङ बेखायनो साफ्रोमहाबो मोन्थाय दङ जे सोरबा बर' फिसाया जोंनि बर' हारिनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांनायनि माबाफोर गाज्रि खामानि मावनो थाखाय सुजुग आरो सुबिदा लादों नामा बेबायदि मानसिनि एगेन्स्टआव जों गसंथानानै बेखौ जोङो पानिशमेन्टबो होनो हायो लोगोसे बिनि गाज्रि खामानिनि एगेन्स्टआव जों गसंथानानै बाथ्राबो बुंनो हायो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि Wah ya, panggilnya malah